बावनानै थाङाखै गावनि सोलोंथाइ लानाय आंगो कलेजखौ बिक्रम दैमारिया। 21 बोसोरनि उनाव गावनि फोरोंगिरिफोरखौ लोगो हमदों बिक्रम दैमारिया। गोबाव बोसोरनिफ्रायनो दान बान्था मोनालासेनो फरायसाफोरनो गुनगोनां फोरोंथाइ होबोनाय फोरोंगिरिफोरखौ अनखांनाय सोमजिदों बिक्रम दैमारिनि गोसोआव। गावनि फारसेनिफ्राय डिमाकुसि डिग्री कलेजनो 1 लाख आरो सिनियर सेकेन्डारि स्कुलनि मुङै 1 लाख रां अनसुंथाइ गथायदों TCLCCनि मासिगिरि बिक्रम दैमारिया। 21 बोसोरनि उनाव दिनै गावनि सोलोंथाइ लानाय कलेजाव थांनानै फोरोंगिरिफोर आरो फरायसाफोरजों लोगो हमलायनानै मोजां गाज्रि थासारिनि खौरां लाहैदों बिथां बिक्रम दैमारिया। लोगोसे गोबाव बोसोर नाङै दान बान्था मोनालासिनो गावखौ बावसोमनानै ओनसोलनि फरायसाफोरनो गुनगोनां सोलोंथाइ होबोनाय आरो गोबां फरायसाफोरनि इयुनखौ गोजों खालामनानै होनायनि थाखाय कलेजनि फोरोंगिरिफोरनिसिम साबायखर जासिनानै फैबाय थानाय समफोराव बे कलेजनि जायखिजाया गोनांथि आरो इनफ्रास्ट्राक्चारफोरखौ फोजौखांनो थाखाय खामानि मावनो नाजागोन होननानै खोथा होयो बिक्रम दैमारिया। बेराफारसे कलेजनि फोरोंगिरिफोराबो बिक्रम दैमारिखौ दुंब्रुदै बरायनानै कलेजाव दावबायफैनाय आरो अनसुंथाइ होनायनि थाखाय बिक्रम दैमारिनिसिम साबायखर जासियो आरो फैबाय थानाय समाव कलेजखौ फोजौखांनायनि थाखाय बांसिन हेफाजाब मोनगोनखौ बिक्रम दैमारिनिसिम मिजिंथिनाय फोरमायो। जेराव आं फरायदोंमोन जुनियर आरो सिनियर बे मोननै कलेजनि टिचारफोरजों लोगोसे स्टुडेन्टफोरखौ लोगो मोननानै आं गोजोननाय मोन्दों। बे आंनि कलेजखाय गोबां बोसोरनि उनाव बे कलेजाव आङो नायनो फैनाय बायदि आङो बिथांमोननि टिचार बे कलेजनि टिचार जायफोर फोरोंगिरि बिथांमोना गोबाव समनिफ्राय गोबाव बोसोरनिफ्राय बेथन गैयालासे जेबो सेलारि गैयालासे फोरोंबोनायखौ जों नुनो मोनदों। बेनिखायनो आङो बुंदों जायफोर फोरोंगिरिफोरा जायफोर शिक्षकफोरा गावनि जिउखौ बावसोमनानै दरमाहा गैयालासे बेथन गैयालासे सासे स्टुडेन्टनो फिउचारनि थाखाय गियान होयो बियो गावनि जिबनखौ त्याग खालामनानै बावसोमनाय बायदि जायो। सेक्रिफाइस মই কৈছোঁ যে যিবিলাক শিক্ষকবিলাকে দৰমহা নোপোৱাকৈ বেতন নোপোৱাকৈ শিক্ষা দি আছে তেখেতসকলে চেক্ৰিফাইচ কৰা নিচিনা হয় নিজৰ জীৱন। ইয়াৰ কাৰণে মই নিজৰ যিটো কলেজ আছিল আৰু আমাৰ প্ৰিন্সিপাল ছাৰ আছে মোক বহুত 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 মৰম কৰিছিল এক সময়ত আৰু আমাৰ ছাৰ আছে কিছুমান টিচাৰ বেলেগত গুচি গ'ল আৰু কেইজনমান আছে তেখেতসকলক মই চাই পেলাই মনত পৰি তেখেতসকলক অভিযোগ আৰু তেখেতসকলৰ যিটো অভাৱ এইটো চাই পেলাই মই টিচাৰবিলাকৰ কাৰণে কিবা এটা সাহায্য দিব পাৰিব নেকি বুলি মই ইয়ালৈ আহিলোঁ। আজি মই নিজকে আনন্দিত পাইছোঁ যে নিজৰ কলেজত ইমান বছৰ পিছত মই আহি যে শিক্ষকবিলাকক কিবা এটা দিব পাৰিব ইয়াৰ কাৰণে মই নিজকে সুখী লাগিছোঁ পাইছোঁ। হাগ্ৰামা মহিলাই ছাৰে যিটো পষ্ট মোক দিছে নিশ্চয় ভাল জাগাত ভাল ঠাইত ৰাইজৰ মাজত যাই মোক ভাল জাগাত ব্যৱহাৰ কৰিব দিছে মোক মই অনুভৱ কৰোঁ। তাৰ কাৰণে আজি এজন গভমেণ্টৰ গুৰু এটা পদবী লৈ যেন ৰাইজৰ কাম কৰিব পাৰে এইটো মই নিজকে আশাবাদী। आं आसा खालामदों आंनि बे कलेजाव थानाय जेसेबां नांगौ जानाय आंखाल जानाय इनफ्रास्ट्राक्चारफोर दङ आं बेखौ जेन मावफुंलांनो हायो आरो गावनि कलेज हिसाबै एरियानि ओनसोलनि थाखाय डेभेलप खालामलांनो हायो। बेनि थाखाय आङो नोंथांमोननिफ्राय सहयोग आशीर्बाद आं लुबैगोन आरो दिनै बे फिसा अनसुंथाइखौ टिचारफोरा जेन मोनो आं बेखौ आं खावलायगोन। যিবিলাক কষ্ট কৰিছে তেখেতসকলে নিশ্চয় পাব মই আশাবাদী আৰু আহি থকা দিনত মই নিশ্চয় আৰু এটা হেল্প কৰি যাম বুলি মই নিজকে মই আপোনালোকৰ মাজত কথা দিছোঁ আৰু যিখিনি প্ৰগ্ৰাম হ'ব কলেজৰ কিবা এটা উৎসৱ হ'ব এইবিলাকত মই নিশ্চয় আপোনালোকৰ ওচৰত থাকিম যেনেকৈ মই সময় পাই আপোনালোকে মোক পাব। আজি আপোনালোকৰ কাৰণে এই সামান্য মই দি যাম আপোনালোকে নিশ্চয় গ্ৰহণ কৰিব।
Semua foto lah deh.